खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ गुवाहाटीआव सोमोनांथाव थासारियाव सासे आइजो फरायसानि गोथै देहा मोन्दों। नायबिजिरनाया सोलिगासिनो। लख्रानि नामघर पटआव सासे लाइमोन आइजोखौ सोमोनांथाव थासारियाव थैनाय मोननाय जादोंमोन, जाय ओनसोलारि सुबुं समाजखौ सोमोनांहोदों। थैनाय सुबुंखौ बिश्वनाथ सारियालिनि थागिरि होनना सिनायथिनाय जादों। बिथांजोआ गुवाहाटीनि गंसे सोरखारि नङि मुलुगसोलोंसालियाव सासे पस्ट ग्रेजुएट फरायसामोन आरो गावनि बिनानावजों नोगोराव थागासिनो दंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो दि बिथांजोआ थांनाय माखासे साननिफ्राय गोब्राब गोसोआरि जेंनाजों मोगा-मोगि जागासिनो दंमोन, बबेखानि बिथांजोनि थैनायनि गुबै जाहोना रोखा नङा। खौरां मोननायनि उनाव बशिष्ठ पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो, गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरो। मावख'गिरिफोरा रोखा खालामदों दि गाज्रि गेलेनाया लोब्बा दं ना बेयो गावखौ फोथैनायनि जाथायमोन बेखौ थि खालामनो थाखाय मोनसे मोजाङै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा बिथांजोनि नखरनि सोद्रोमाफोर आरो खाथिनि सिनायथिफोरजोंबो बिथांजोनि गोसोआरि थासारि आरो बिथांजोनि दुखुनांथाव थैनायनि जाहोन जानो हाथाव जाथायफोरनि सोमोन्दै गुवारै फोरमायथि बुथुमनो रायज्लायगासिनो दं। नायबिजिरनाया दावगालांनायजों लोगोसे आरोबाव आपडेटफोरा फैगोन। नैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ रामप्रसादपुराव 14 कौटि रांनि ड्राग्स हमदों। फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव काछार पुलिसआ धलाई पुलिस थानानि साखाथियाव गंसे गारिखौ होबथायो आरो 14 कौटि रांनि फेग्रा बेसाद जब्द खालामो। बेयो बे बोसोराव बे ओनसोलाव बयनिख्रुइबो देरसिन ड्राग्स बस्टफोरनि गेजेराव मोनसे। अपारेशननि समाव मावख'गिरिफोरा 40,000 YABA टेब्लेट आरो 260 ग्राम हेर'इन बोखांनो हादोंमोन। जब्द खालामनायजों सोमोन्दो थानाय सासे सन्देहगोनां सुबुंखौ खानाय जादों। बे जाफुंसार अपारेशना रायजोआव फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय आसाम पुलिसनि गोख्रों नाजानायनि बाहागो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव पुलिस बिफाननि खामानिखौ बाख्नायनायजों लोगोसे बेखौ सोलिबाय थानाय आसाम एगेन्स्ट ड्राग्स फोसावदिंनायाव मोनसे गोख्रों आगान होनना बुंदों। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो बिबानगिरिफोरा फेग्रा मुवानि खैफोदनि बेरेखायै गावसोरनि दावहाखौ सोलिहोबाय थानो समायखिरा लादों। थामथि खौराङाव दङ आसाम सोरखारा दफा 6 खौ मावफुंनायजों आवगायदों। 38 गनायथिफोरखौ गनायथि होबाय। मोनसे जारिमिनारि आगानाव आसाम सोरखारा आसामनि थागिबि सुबुंफोरनि मोनथाय, राव आरो सिनायथिखौ रैखाथि होनो थाखाय बिजिरगिरि आजिरा मोन्नाय बिप्लब शर्मा दैदेननाय गोजौ थाखोनि कमिटिआ होनाय मोन 52 सुबुरुनफोरनि गेजेराव 38 खौ मावफुंनो थिरांथा लादों। मावफुंनायनि गाहाय बाथ्राफोरा जादों असमिया रावाव आयेन आरो फोसावनायफोर। 14 एप्रिलनिफ्राय इंराजिजों लोगोसे असमियायाव गासैबो सोरखारि आयेन आरो फोसावनायफोरखौ फोसावनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम आयेन, नेम आरो फोसावनायफोरखौ असमियायाव राव दानस्लायनाय जागोन। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया आसाम सोरखारनि हेफाजाबाव राव सोलायनाय बिखान्थिखौ नायगोन। नैथियाव दङ हा रैखाथि राहाफोर। हा लेनदेनखौ सामलायनो थाखाय आसामनि सायख'जानाय खाजोना ब्लकफोराव हेंथा होनाय जागोन। जाय सुबुंनि नखरा आसामाव खमैबो 3 जोलैनिफ्राय थाबोदों एबा 1951 मायथाइनि सिगां सफैदों, बिसोरखौल' हा बायनो आरो फाननो गनायथि होनाय जागोन। बबेखानि एसटि हारि, एससि हारिसा आरो मोनद' हारिफोरखौ बे नेमनिफ्राय रेहाय होनाय जागोन। बेजों लोगोसे चार ओनसोलफोराव मोनसे हा जरिप जागायनाय जागोन। थामथियाव दङ राव आरो सोलोंथाइ खान्थिफोर। ब्रह्मपुत्र हायेनाव सोरखारि आरो सोरखारि नङि मोन्नैबो फरायसालिफोराव असमियाया मोनसे गोनांथार आयदा जागोन। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) आव फरायसाफोरा असमिया एबा बड' आयदाखौ मोनसे गोनांथार आयदा महरै फरायनो खाबु मोनगोन। आसामनि जारिमिन आरो भुमखौरांआ थाखो 8 सिम गोनांथार जागोन। बे हाबाफारिया आसामनि हारिमुआरि आरो रावारि उनमोनथाइखौ संरैखा खालामनायनि थांखिजों आसाम गोरोबथानि दफा 6 खौ मावफुंनो थाखाय गोबाव समनि दाबिफोरखौ आबुं खालामनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानखौ दिन्थियो।
आरोबाव जौगाखांनायनि आसा दं मानोना सोरखारा बेफोर राहाफोरजों सिगांथिं आवगायलांगोन। ब्रैथि खौराङाव दङ मानगोनां इएम श्री दावबायसा बर'आ बाथौफुरि इसिसिआव स्मार्ट फेन्सिं प्रजेक्ट बेखेवदों। रैखाथि बिथायारि सानजथाइखौ गोख्रों खालामनायनि फारसे मख'जाथाव आगान लानानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम श्री दावबायसा बर'आ मैया बाक्सा जिल्लानि बाथौफुरि एरि कनसेन्ट्रेसन सेन्टार इसिसिआव स्मार्ट फेन्सिं मावथांखिखौ बेखेवबाय। BTC सेरिकालचार बिफानजों मावफुंजानाय बे मावथांखिनि थांखिया ओनसोलाव सेरिकालचार हाबाफारिफोरनि साबसिन रैखाथि आरो सामलायनायखौ रोखा खालामनाय, एरि थुबुर मिरुनि रैखाथिखौ बांहोनाय। स्मार्ट बेराया बेसेनगोसा सम्पदफोरखौ रैखा खालामगोन आरो सेरिकालचार सेक्टरनि अरायथा जौगानायाव बिहोमा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै श्री दावबायसा बर'आ एरि इरि दिहुनथायखौ बांहोनो आरो जायगायारि रांखान्थिखौ जौगाहोनायाव गोदान मुगानि रैखाथि राहाफोरनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा बिथायारि सानजथाइखौ साबसिन खालामनाय आरो दारिमिननि सायाव सोनारनाय सुबुंफोरनि जिउ राहाखौ रैखाथि होनायनि फारसे सांग्रां राहा लानायनि थाखाय सेरिकालचार बिफाननि नाजानायफोरखौबो बाख्नायदोंमोन। बे हाबाफारियाव BTC खुंथायनि मावख'गिरिफोर, सेरिकालचार बिफाननि थान्दैफोर आरो जायगानि सुबुं समाजनि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन, जायफोरा बे हाबाफारिनि थाखाय बाख्नायदोंमोन। स्मार्ट फेन्सिं फज'नायखौ बाथौफुरि इसिसिआ साबसिन मावफुंनाय गोहोखौ नुनो मोनगोन होनना मिजिंथिनाय जादों, जाय आबादारिफोर आरो एरि रेशम दिहुननायाव नांथाबनाय बाहागोआरिफोर मोन्नैखौबो मुलाम्फा होगोन। बाथि खौराङाव दङ गाहाय मन्थ्रिया 24 फेब्रुवारियाव भागलपुरनिफ्राय PM किसान सम्मान निधिनि 19थि किस्ति रानगोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया 24 फेब्रुवारि 2025 खालि बिहारनि भागलपुर जिल्लानिफ्राय PM किसान सम्मान निधिनि बिथांखिनि 19थि किस्ति फोसावगोन। बे बिथांखिनि जोहै 9.7 कौटि आबादारिफोरनो 21,000 कौटिनि बांसिन रां हरनाय जागोन। बे बिथांखिखौ हादोर नाङैनो आबादारिफोरनो राङारि हेफाजाब होनायनि थांखिजों सालायनाय जादों। बेनि सिङाव आरजाथाव आबादारिफोरा बोसोरफ्रोमबो मोनथाम किस्तियाव थोंजोङै गावसोरनि बेंक एकाउन्टआव 6,000 रां मोनो। बे इनस्टलमेन्टआ DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि गेजेरजों हादोर नाङैनो आबादारिफोरनि एकाउन्टफोरावबो सौहैगोन। PM किसान सम्मान निधि बिथांखिखौ 2019 मायथाइयाव जागायनाय जादोंमोन आरो दासिम लाख लाख आबादारिफोरा बेनिफ्राय मुलाम्फा जादों। 19थि किस्तिखौ हगारनाया आबादारिफोरखौ आबादाव राङारि गोहो होगोन। बे फालिथायाव गाहाय मन्थ्रि मदियाबो आबादारिफोरजों सावरायनो हागौ होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 6थि खौराङाव दङ 42 बोसोर बारलांनायनि उनाव नेल्लि बुथारग्लुंनायखौ हेंथा होनो थाखाय क'क्राझाराव ABMSUआ केन्डेल लाइट खालामदों। दुलाराय बड'लेण्ड माइन'रिटि फरायसा आफाद ABMSUआ 18 फेब्रुवारियाव नेल्लि बुथारग्लुंनायखौ लानानै आसामनि क'क्राझार नोगोरमायाव ममबाति सावनानै खुंफुंदोंमोन। बे हेंथा सोमावसारनाया बेलासियाव क'क्राझार नोगोरमानि साखाथियाव थानाय बागिचा गामिनि गाहाय लामायाव जादोंमोन आरो ABMSU क'क्राझार जिल्ला कमिटिनि हेफाजाबाव खुंफुंनाय जादोंमोन। बे हाबाफारिनि समाव ABMSUनि मिरु गाहाय नेहाथारि जैदुल इस्लामआ बाहागो लादोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि नेल्लि बुथारग्लुंनायनि 42 बोसोर बारलांनायनि उनावबो रावबो सोरखारा बुथारनायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ खानाय जायाखै। बिथाङा बेखौबो दुखु फोरमायो दि सोरखारजों दाजानाय तिवारी आय'गनि फोरमायथिखौ रायजोआरि खालामनाय जायाखै। बे हाबाफारियाव ABMSUनि मिरु मावफुं आफादगिरि मइनुद्दिन आली, मिरु दैदेनगिरि आताउर रहमान, क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि दिलबार आली आरो फरायसा आफादनि 100 निबो बांसिन सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। 7थि खौराङाव दङ महाकुम्भ मेलानिफ्राय फैफिननानै ट्रेननिफ्राय गोग्लैना चिरांनि सासे सुबुंनि जिउ खहा। आसामनि चिरां जिल्लानि गंसे नखराव दुखुनांथाव जाथाय जादों मानोना बिजनीनि थागिरि 43 बोसोर बैसोनि जीवन घोषआ प्रयागराजनि महाकुम्भ मेलानिफ्राय फैफिनबाय थानाय समावनो जिउ खोमायो। रिपर्टफोरनि बायदिब्ला घोषआ कुम्भ मेलायाव गोथार दुगैदोंमोन आरो न'फारसे फैफिनगासिनो दंमोन जेब्ला दुखुनांथाव जाथाया जादोंमोन। बिथाङा नर्थ इस्ट एक्सप्रेसआव दावबायगासिनो दंमोन जेब्ला बिथाङा साहा बेंगलनि कुचबिहार जिल्लायाव थानाय पुन्डिबारीनि भाग्रामगुरिनि खाथियाव ट्रेननिफ्राय गोग्लैदोंमोन। जायगानि सुबुंफोरा रेलवे ट्रेकनि सेर सेर बिथांनि गोथै सह'खौ नागिरना मोनो आरो रेलवे पुलिसनो खौरां हरो।
नायबिजिरनायनि उनाव बिबानगिरिफोरा बिथांनि सिनायथिखौ रोखा खालामो आरो चिराङाव बिथांनि नखरनो खौरां हरो। रेलवे बिबानगिरिफोरा गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिबाय थानायनि जाहोनाव बिथांनि गोग्लैनायनि जाहोनफोरनि सोमोन्दै आरोबाव गुवारै फोरमायथिखौ नेनाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।